guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नानिनि थाखाय बिराद मोनसे गोजोनथाव रादाब माने मा होनो नानिया मेकआप सोलोंखांनायनि उनावहाय फार्स्ट टाइम दाख्लै आंनि जितु दख'नानि प्रमोशन भिडिअ नोंथांमोना जे आंखौ दख'ना गानै भिडिअ खालामनाय नुदोंमोन एक्चुअलि बेयो बड' बाउटेकनि बे प्रमोशन दख'नानि प्रमोटनि थाखाय आंखौ माबा खालामनो होदोंमोन नालाय फट'शुट ओमफ्राय बेयावहाय माने नानिया फार्स्ट टाइम मेकआप क्लास जोबखांनानै बियो बे खामानिखौहाय मोनदों आरो ओमफ्राय दा बे बुंदों गोबाव मानि जाबायना बेथ' ओमफ्राय बे बुंदों जि माने प्रेक्टिस खालामबाय थायाबा बावलाङो बिदि होननानै बेखायनो दिनै बियो प्रेक्टिस खालामगोननो बेखौबो आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरो बेनि जाय सोरखौ मेकआप खालामदों आरो माबायदि मेकआप खालामदों बेखौ शेयार खालामगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो Nuwakin nang kemahaman udah iman somen aman sekle. Hindi belum ada. Hindi nunga. Nah Hindi apa nih dia? Confused lah nama. Nih. Oh nunggu deh nunggu. Nih mani Nania mani makeup मोजां जानायनि थाखाय आरो खेबसे प्रेक्टिस खालामबावदो आरो माबायदि लुक क्रिएट खालामो नायलायनोसै नानि माबायदि खालामनो ना सानदो दिनै आंखौ दिनै बेलेग नुखांबाय हा HD मेकआप बानायदो HD मेकआप ओके होमबा आंखौ केट्रिना बायसा बानायदो केट्रिना बो केट्रिना के बायसा नामा केट्रिना बानायदो आंखौ केट्रिना जागोन दे खालामबाय थाथ'दो ना खालामनो हानायाव मोजां जागौमोन ना आङो होननाय सोरबा जेनेबा आरोना नङा सोरबा लुक बेबायदि क्रिएट खालामोथ' मानसियाबो एसे इदि टाइम जालाङो नोंबोथ' केट्रिना केफ बायदि ना अगर ऐसा होता नुखागोन ना नै कबि भाजि संखांबाय ओमफ्राय इमाम ना बिलाथि नाखौ फ्रायवासै होमबा ये बेदर ओमफ्राय आलु जानोसै बेखौ दा मोनबाथाय इसोरो मेकआप खालामनाया बेसांखिनि जाखो नायनो र' जादों नायनो र' बा दाबो आइब्र'आ जाखांबाय आइब्र'आ दिनैसो नोंनिया चाइनिसनि बायसा जादों पुरा चाइनिस ब्लेक स्मकि खालामनाङा इजों समायनाय नङा इयो बुथे नङा ना इनिया माबा मोनसे लाइट खालाम नै आंनिबा मा खालाम मिथिबायना आं नोंखौ साजेस्ट खालामनो हो नोङो बे पार्पलआवहा नै बेबायदिखौ हो ओमफ्राय वाइट होना हो काट क्रिसावहा बाङाय ओमफ्राय वाइट सिमर होना हो आरोना फार्स्टआव पार्पलखौ होना हो नै इदि पार्पलखौ जोंनाय होनाङा दे इदि पार्पलखौ होना हो ओमफ्राय होनानै नै बेबायदिदो काट क्रिस खालामनानै वाइट कालारनि होना हो होमबाना इनि मेगनखौ आं गुवार नुगोन बिराद गोरों आरोना आयौ जेव जुजा जाजोब्बाय बुस्थुफोरा नानिनिया दाबो मोनफैयाखै माबाया मा होनोमोनलाय ट्रलिया नोंनोलाय मानो ट्रलि नांगौ मेकआप आर्टिस्ट ना मा नोंलाय नोंआलाय मेकआपनि नङा मानिथो बिराद मोनाबाय नै ओइथिं हाजोथिं बोरै नुहुरो माबा देवालि जानाय बायसा नुहुरो देवालिनो बिल्डिंआबो थाबनोबो ओंखारला जोंना खाथिनिया सिरिरि मालाबा आङो हरावहा उन्दुनो ओंखाराबा माने आंनिया मोनसे बेमार बायसा दोङो मा होनबावनो बेमार ना मा होनगोन मिथिला जिखुनु हराव आं बारा थाबनो उन्दुनो ओंखारा आरोना ओमफ्राय आङो हराव थाबनो उन्दुनो ओंखाराबा मा खालामो आङो बेलकनियाव फैनानै आङो बिदिनो इथिं नाहरबाय थायो सिरिरि रावबो गैया गिनोबो ओंखारो ओमफ्राय मालाबा बिदिनो माबा माबि सानफ्लांबाय आरो बेखिनियावनो मोनसे खोथाबाव आङो जितु लावदुमनि बार्थडेयावहाय आङो जितु
1L जितु डनेट खालामनो नागिरदों आं पार्सनेलि बेखौहाय मानसिफ्रा बुंदों आरो जेनेबा बेबायदि इनसिडेन्ट जानायखाय सिम्पेथि गेन खालामनो थाखाय डनेट खालामनो नागिरदों उमुक तुमुक ओमफ्राय बेयावबो सोरबा सोरबा साननो हागौ जे लावदुमनि फैसाखौनो गावनि फैसा होनानै बिदि डनेट खालामनो नागिरदों होननानै बेखायनो आं डिसक्रिपसन बक्सआवहाय आंनि प्रिभियास भिडिअआवहाय होखानाय दंखायोमोन आरो डिसक्रिपसनाव ओमफ्राय बेयावबो गोबां मानसिफ्रा मेसेज खालामदों खिन्थु बे आंनि नाम्बार नङा दै आंनिनो मानसिनि नाम्बार खिन्थु आंनि पार्सनेल नाम्बार नङा ओमफ्राय बेयावहाय जास्ट जानला मानला मेसेज हरनायखौ रिप्लाइ खालामनाय जायाखै जाय आंनि इनकामनि बागै सोंदों बा नंमारगौना नंमारा बिथांमोननोसो आं स्क्रिनशटखौ बा माबाखौ हरनो होदों आरो ओमफ्राय नोंथांमोना माखासे आंनि भिडिअखौ नायबाय थाग्राया मिथिखागोन आं सिगाङावनो बुंखानाय दंमोन जास्ट आं जायगाखौ बुङाखैमोन आरो बहा हैगोन खिन्थु जोङो रायलायखानाय दंमोन आं सानदोंमोन माजबादथिं हैनो होननानै आरो माजबादथिं हैनोखाय मलेना जिहेतु माजबादनिनो जिडि प्रडाक्सनाव जिहेतु आजोलि सिखोला माबा माबि बिदि भिडिअ बानायदोंमोन ना बेनि करिय'ग्राफारा बेनि जितु सिंगार नोंथांमोना सिनायखायो मलेनखौ बेजों रायलायखादोंमोन आङो माजबादथिं हैगोन होननानै खिन्थु उनावहाय जोङो रायलायफिनबाय जे माजबादनिख्रुइ दा जितु कारेन्ट सिटुएशन जानानै दङ कयला मयला बिजनियाव फ्लाद जानाय स' बेयावहाय हैसिनबा बांसिन हेल्प जागोन होननानै आङो प्रकाशजोंबो रायलायखानाय दंमोन आरो सिगाङावनो ओमफ्राय प्रकाशाबो बुंबाय दि नोङो बिजनि आरो कयला मयलायावनो होबानो जाबाय बिदि होननानै ओमफ्राय आं सानदोंमोन आरो माने मोनसेल' जायगायाव थांगोन होननानै मानो होनोबा गुवाहाटिनिफ्राय थांनायाबोथ' बिराद दिगदार ना आंना गोजान जायो बिराद ओमफ्राय बेयावनो माने मेनेज खालामनाया एसे गोबाव जाबाय आरो गेजेरावबो माबा माबि थांबाय बेखायनो माने मेनेज खालामग'नो हायासै आरो 102 घन्टा न'खर दङथ' स' बेयावहा आङो बस्थासे माइरं 50 केजि बिदि होनो होननानै सानदों आरो ओमफ्राय बेयावहाय दा आङो सानबाय मा कयला मयलायावल' मानो होनो बिजनियावबो जादों जिहेतु बेयावबो मिलायनानै होनोसै बिदि होननानै ओंखायनो दा माने 3-4 days इदि नेनो होदोंमोन आरो स' 4 तारिखहालागै जाहैगोन खोमा 4 नङाबा 5आव थांगोन आरो जोङो बेनिफ्राय नोंथांमोनखौ लोगो मोनगोन मा नुदों गोसोम नङालै नों गुफुरखाजों नायना आइसेदुआ मोखाङा चुरेल नुवाखै दा फाउन्डेसन फोनबा बरिया जागोन खालि दारि थानाय बायसाल' नुदों बाङाय दे फाउन्डेसन लगाएगा अभी जि दुखु जायो आरो गोसोम नुदों होनना बुंबा जेनेबा गोसोम गुफुरा जाहोगोन आरो मानसिखौ आंनि मबाइलखौसो दाय होबावदो नोङो आइसेदखौ मोजां नुबायथ' आं बुंनाया मोजां नुखायोब्रा आं रोंखायोना फाउन्डेसन दै फाउन्डेसन नङा फाउन्डेसन मिनिनायनि फाउन्डेसन दिनै हेबना हो खोमायाबो गुफुर नामा खानाय एगारनायखाय नायनो नोंनि खोमाखौ बाङाय देखायनालाय बा खोमाया बिराद गुफुर नालायनिया अ सान्दुङाव माने सान्दुंनिया इदि जादों आरो ना ओमफ्रायथ' दा खोमायाव दरजाखौ मोननाय माने इयो खानायखौ होथेबाय थायोना मोखांखौ ओमफ्राय मोखाङा सान्दुं नांना गोसोम जाबाय ओमफ्राय दानाबा खोमा होनायबा खोमायाल' गुफुर मोखाङा गोसोम जानानै थाबाय आरो दे जल्दि फोनदो होनलाय आइसेदखौल' देखायनो आं बा नै गोसोम नुनायनि दुखु जानाया दा बिराद गुफुर नुबायथ' नांनायनि बारा गुफुर नुबाय मिथिबाय मिसुगुरखौ दा लास्टाव मिलायबानो जाबाय मिसुगुर मा होनो होनबालाय मिसुगुरसो होनो जोंनिया सानजारि नालाय जोंबो सानजारि नङा नों सानजारि नंगौ सानजारि नङा नोंगोथ' सानजारि बथिया मोजां नुदो सिम्पोल आरो ना सिम्पोल ओमफ्राय आइसेदखौ मोजां नुदो दे एबार नायना हो मोखांखौ बाङाय मोखांखौ नायना होदोब्रा मोखांखौ नायबानो आइसेदखौ नुखाया जों बर'फोरनिया मानो इदिबाय हो आंखौ नुयो अ इदि बाङाय थिखांग्रा खामब्रा मिसुगुरखौ होमबाना नुयो नायनाय अ एसे नङा एसे इदिहै नाय अ मिसिब खानायखौ बोखार खानायखौ मानो इदि लायो नोङो अ मास्कारा फोनाखै नामा अ
मोजां नुदो मिनि बाङाय हासु दायो बिथाङा ड्रेस गानसिगोन टिं टिं टेन टेन नै आंखौसो नुलायलांबाय ससे ओइ मानो लाइटआलाय जोंखोलै लाइटआ एसे बारा जादों माने आइ शेड'आ एक्चुअलि जोङो बेलेग कालार दख'नासो गानहोनो नागिरदोंमोन आरो बिथाङालायनो मालाय बिराद गोजाखौनो गाननो लुगैदोंनो खिन्थु आइ शेड' हिसाबै एसे पार्पल बा पिंकिस जानांगौमोन आरो ओमफ्राय खानायखौ नाय बेबायदि लाबा जि मोजां नुदो खानायखौ नाय बेबायदि लाबा जि मोजां नुदो नोंखो सुन्दुरि दिखिसे गम पाइसा बा इस जलवा देखो आयो आइ मिनिनायाथ' चुरेलसो बरिया नुदो फट'बो खेबखोलांदो नामा आपकामिं एक्ट्रेस आयो मोसानायाबो हालासो बा फट' साफायनाया नै बा आंखौसो नुफैबाय थादो दे आयो फट' साफायनाया दायोखौनो मिम्स बानायलायगोन कन्टेन्ट नागिरग्राफोरा मिनारफोरा मिन्स बानायो इउटुबारफोरा इउटुबाव भिडिअ माबामोन मोजां नुदो होरलाय हे bukan mati malah ini pun टिक क्रोले इन्स्टाग्राम अनि बा मलाई मेकअप खालामनायखाय जि मोजां मोनदों ओमफ्राय जों खाथियाव थानोनो खमायाखै नायनाय नुदों आंखौ माने जोंबो एसे एनै लादों होमबाबो बिनिया बहुत पारफेक्ट जादों आरो बरियाथार नुदों नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहर माबोरै जादों नानिनि मेकआपआ मोजां जादोंना जायाखै आयु इयो एकदम बाथ'नि बायसा थायो दे अनजनाया बायदि सेल्फि उथि होननाय मानि आयो अनजनाया बायदि सेल्फि उथि होननानै खुगाखौ इदि जाबाय थायो सेल्फि लानाया आंनो नानिया खिथादों आरो दा भिडिअ कलाव मादि ओमफ्राय आं ट्राइ गेलेनाय नोंसोरथ' दुखुबाबो मिनिफ्लांगोना होमबालाय नानिनियासो जायो नोंनिया जायाखै नानिनि खोनाया जायो ओंखारजोब्बाय आंहा मिनिथाराखैमोन नुनांगौ मादि खालामनाय नानियासो रोंसिगोन स' थेंक इउ स' माच गाइस जोंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय आरो खिथाहरनो दाबाव माबोरै नुदों रेसमारानि बर'खौ बर'सो बसुमतारिमोन बर' जाबाय ए बसुमतारिसो है नङा बर'मोन बसुमतारि जादोंमोन बर' जाफिनबाय दा Oh, I got it.